एसे रां नांगौमोन। हा मानोथो रां लांबाय थायो नोंलाय? माथो सामफ्रामबो एखे बाथ्राखौनो बुङोब्रा? कलेजावथ' थांखाला र' दंना गैया नायनां। बहाथो बाहायो मोनसेबो मोजां बुस्थु बायनानै लाया। हंला नोंना मोजां मोननाय एबा गोसोथोनाया फन हरना हराखैरा? हे नोंलाय मानांगौरा उन्दै मानसिनोलाय? है फाग्ला नोंनि मोजां मोननाय बिदिबो दंना गैयाब्रा? दंबा मबाइलाव हरदोरा। दंना गैया सोङाखैलां। थोद फाग्ला दंबा मालाय मोनो नों आंनिसो जागोन बियो। फाग्ला सानैलाय लायो नामा? थोद फाग्ला दानि जुगाव नोंहा मिथिखाया नामा फुजाबा ओंख्रि फैयो होननानै? थोद फाग्ला नोङो हारसिं सानै लानानै जोंहा मा बोरायनानै थानांगौ जाहैबाय? जाद्रालै बेनाबो फाग्ला फाग्लानो हारसिं सानै गाहाम लानो नागिरो। बा सिख्लाफ्रा हाब बैहा सियाव सायखिनदोंमोनलां। बे फाग्ला बिदिनो जायो मालाय गोरों गोरा जाहा गालांजानायसो लर फय फय साननायसो बिलाय। आंबो जा साइस नुसारदोंमोनलै बै सासेखौ, नाथाय बिब' जानायजों समानसो। फंबाय नों दानि बेबायदिखौ नोजोर होथ'नो नाङालै। जायोब्रा है उन्दै बैसोनिफ्रायनो नोजोर होखायाबा देनां देरबा माब्रै जानांगौ जाखो? Itu Nesin sih. Oh Nesin, मा जागोन बेलाय? माथो जेबोआनो जायाखै? Nesin, sekali Nesin. No, Nesin diyelim. Masa madan Nesin? आं थालखौ मोनासैलै बिलिफां। Dia mbak sekali Nesin, tuh sih. Ayang kuliah seorang nasi.
ओंखामखौलाय जालांला होनबा ओहो आयै आंहा हास्लाबनाय नंला जालांखाबानो जायोमोन नै नोंथांसो माथो एसे गोबावनि उनाव दिनैसो नै माथो उरुन नोंथांसो हा माथो लायामोन आं हाथायाव थांदों नोंथाङालाय बबावथो थाङामोन बे आंनि फिसालानि थाखायनो हिनजाव देवा नागिरनो थांदोंमोन आङो हा एफा उन्दै बैसोआवनो हाबा होनोसै उफाय गैला नोंथां हा आंनि फिसालाखौलाय माथो नायबावनो सिगारेट बिरि खालि निसा बुस्थुल' लायो न'आवनो थाथेरला मा आंनियाबो बिदिसो नामाब्रा नोंथां माबा फुङाव थांनायानो कलेजाव बेलासिनानैसो फैयो आंनियाथ' बुंनाला नोंथां हरनि 11-12 बाजियालागैसो फैयो मोजाङै नोजोर होखा नोंथां र' नोंथां नायनि आं बेखौ दे होनब्ला नोंथां रायलायगौमानि समाबो थाङो आंहाबो न'खराव एसे खामानि दङ अह नोंथां दे होनबा अ मादै नेरसोनसो बहा थांनो अ बिलिफां नै बेरायलाबायदों नोंलाय बहायथो थांनो ए आं लोगो मिजिंनाव उनथिलायनो नोंलाय माथो दाना कलेज थांदोंला माथो खालामनो बिलिफां लोगोफोरजों पास जाजोब्बाय बिदि नङालै नेरसोन नों नाजाबाव दाबो सम दं अब्लानो पास जागोन नों नायसै देग्लाय बोसोराव मा जायो दे होमबा नेरसोन आहा लांबाय दे होनबा आं थांसै दे होमबा नेरसोन थादो दे नेरसोन बबाव थाङामोन नै समायना आं बेरायहैदोंमोन ए दिनैलाय मानो कलेजाव थाङाखै थाबायनानै थांनांगौखाय थाङासै आं दिनैलाय मोनबेसे लाया क्लासालाय गैया मोनथामल' लादों दे होनबा थाथ'दो दे ओइ सना नोंखौ माला लोगो मोनगोन रा आंलाय हाहा सना नों बेसेबां जानद्रा लेखा बाजाराव जागोन ना जागोन रा औरा सना जागोन ना ओइ नेरसोन बहा थांनोब्रा ए होमबा नै आं गामिनि सेंग्राफोरजों बेरायहैनो नागिरदों ए ओमफ्राय नोंसोर बहा बेरायहैगोन नायसै बहाय थांनाय जायो दे होमब्ला थांदो दे होमबा थाथ' औ दे है लोगोजों रायज्लायदोंमोनलां नै बिमा जोंनिया फिसालाया न'आवनो थाथेरला माबा कलेजनिफ्राय फैनानैबो बहा बहा थाङोथाय नों एसे खबर लानाय बिमा औहाय बिफा फिसाया मारैबासो जासिनलांबाय मा खालामबावनांगौथाय खानायाबो लावसिनलांबाय बे गथ'आ खानायखौनो सिनजाला बोरै बोरै जालांखोथाय र' बिफा मालाबा खबर लागोन आं
दे बिमा नों खबर लानाय मा जामारदों बे गथ'आ दे होमब्ला बिमा आंहाबो बारियाव एसे खामानि दङ बिदिसो नेसोना लोगोफोरजोंसो कलेजाव थांनो नागारै र' बैसा नोंखौ बिमा बिफानो खोन्थाहैगोन आं मा जामारदों नों आंखौ निमाहा होदो बिलिफां आं नोंसोर बायदि नंला मा जानामोन आं नेसन आं हमनो हायासै बिलिफां आं दा खोमसि लामायाव आगान सुरगासिनो दं मा नोंनि सायाव बुस्थु बाहायो बेफोरखौ मा खालामखो नोङो नोंनि लाइफखौ नों मा खालामफिनखो बेफोरबायदि गाज्रि आखु गारनोसै नङाबा नोंहा बिराद जागोन थ' थांसै नेसन माइस गरमब्रा बोथोरालाय बे आं गोसोनाय खावलि सनाया बोरै थायोब्रा फनबो हरा र' आंनो हरनि ओइ सना नोंनाव गरम जाना जायाखैरा ए सना जामारदोंसो ओइ सिथिबा माबाया आरो नै गोसोनाया मबाइलाव गलांबाय गोजाननिफ्राय राव होनो हाया नामा नों फाग्ला बिदि सिरि सिरि बागदाव होयो नामा हा सोर फाग्ला बेखौ बारो नेसन थांनांगौ फाग्ला आंनासो मबाइला गलांबाय मानो थांनांगौ बेफोरखौ सोंना नों आसि थबल' दा खोन्थागोन आं मादै ओइ मादै ओइ बोख्लाब नों एसे गाबज्रिलै नोंना गारा एसे गिदिरसिन ना ओइ मादै ओइ आदै ए माथो बोख्लाबजों हंलाजोंसोलाय हा मानोथो गाब्रैबाय थाया ए आदै एसे खामानि दंमोनलै ए माथो हंला बोख्लाब मोनसोलाय औ मादै मा खोथा होमब्ला जिरायनानै रायलायदिनि जिरायदो बाबुमोन माथो खोथा आदैमोन मा खोथा खिन्थाहरदो बोख्लाब माबा आदै मादैमोन जों गाज्रि नामा मा खोन्था आदैमोन गाज्रि मोनलायलायनाय दे खिन्था गाज्रि मोना माबा आदै नोंसिनि नेसनखौ लोगोफोरजों गानगासिनो मोनबाय थायो आं
मा बुंखो नों आदै? मा खोथा खोनाखो आंलाय? नंगौ आदै आं थार बाथ्राखौ बुंदों। औ आदै दाख्लैबो आङो एसे थाल मोनखादोंमोन। नुबाय बिमा नोंस्रानि आखलफ्रा बेफोरखौ मा खोनाखो आंलाय? बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों। रां बिबानो हरबाय थायो नोङो। र' फैथों बे बेथाया ओंखायसो आंनो खोन्थाबाय थायो लोगोफ्रा कलेजाव थाङा होननानै। दे आदै नोंसोर खिन्थाबाय हामबाय, नोंसोर खिन्थायाबा माबोरै मिन्थिनो? दे होमबा आदै थांलायसै नामा जों? दे होमबा। र' फैथों बे बेथाया दिनै नायथारनो आं बेखौ बिमा। र' मा आफा? नों मा लाया बेथा? आं लोगोफोरजों बेरायहैदोंमोन आफा। लोगोफोरजों मा लाया? नों लोगोफोरजों बेरायहैदों बेथा? नोंखौ आं मा खोनादों फिसा? आं मा मावदों आयै? नों कलेजाव थांनो नागारै गान्जा बिदै सोबदों लोगोफोरजों। मानो सिरि थाखो? मानो जेबो बुङासै नों? आंखौ निमाहा होदो आयै आरो आफा। आं नोंसिनि बोसोनखौ मानिनो हायासै। नों गावनि गोरोन्थिखौ बुजिबायब्ला फिसा जों नोंखौ निमाहा होनोसै। दे जाबाय फिसा थां नों दुगैहैदो थां। जागोन आयै। गाबोननिफ्राय नोङो कलेजाव थांफिनदो फिसा। जागोन आफा। आं दिनैनिफ्राय कलेजाव थांफिनजायो आरो आफा। दे फिसा जिउआव नोङो सोलोंथाइनि फारसे मोजां दावगानो हागोन।